नोंथांमोन खौ लोगो मोनना जोबोद मोजां मोनदों। रायजोनोंथांमोन खिनाय जादों गाबोन फैगोन गाबोन फैगोन नोंथांमोन फैनानै जोबोद मोजां मोनफैदों। देहायाबो आंना बारा मोजां नङा, लाव बेगर जानाया बारा मोजां हामाखै। फैनायावबो गोजां बोथोर नालाय एसे बोग्रोसो मोनदोंमोन आरो अब्लाबो एसे गरम खालामनानै फैनाय जादों। जोबोद मोजां मोनदों लोगो मोननानै। रायजोनोंथांमोन बेयाव दा आंबोथ' गोबां जायगायावनो मेथाइ खननानै सेन्देलनिफ्राय साननाय मानसि मेथाइ खननो लुबैदोंमोन, नाथाय दामग्रा देग्रा बहाबा थांबाय। दा बेनिखायनो गोसो थाबाबो खननो गोसो दंमोनब्लाबो खननो हालिया। दा नोंथांमोनाथ' सामफ्रामबो बिग्राय गौतम सुलेखा बिथांमोननि सल' खोनाबाय थायो। दा नोंथांमोना खोनाबाय थानाय मेथाइ खोनासंनो ना खोनाफेरि मेथाइ खोनासंनो? खोनाफेरि मेथाइखौ आङो सुजुदों, गारांखौबो आंनो होदों, गोरोन्थि जानांगौ बेनि थाखाय निमाहा बिबाय। नोंथांमोना खोनाफेरि मेथाइ बिनाय हिसाबै आं खोनाफेरि मेथाइ खोनासंनोसै। गोरोन्थि जायोबा निमाहा बिनाय जाबाय। खोनाहैदोंना गासिबो? खननोसै गोबां आर्टिस्ट दंबावो, गाबोन फैबावगोन। दिनै बिदाय लांसै। रायजोनोंथांमोन गाबोनबो गाखोबावगोन। बिनि थाखायनो गासै रायजोनोंथांमोनखौ बोसोर गोदाननि मागोनि गासिनिसिमबो अननाय मोजां मोननायखौ बावहरनानै गाबोन नोंथांमोनजों लोगो मोनबावगोन, गाबोनबो फैबाव। दिनै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों रायजोनोंथांमोन। अननानै दोनसिगोन खन्ना थानायमोन खालामनांगौमोन जोङो गासैबो नायग्राफोरा। दा हमनानै ला गोदोनि मेथाइखौ दामनानै बाथरुमाव दुगैयोब्ला साबोना बेसेबां जामोमोन, आथिखालनि मेथाइजों जुदि बाथरुमाव दुगैनानै साबोन होबाय थायोब्ला साबोना बेसेबां जामो बिनि फारागखौ होनो। हमना गोदोनि मेथाइजों मेथाइ खननानै दुगै साबोन होगोन, साबोना बेसेबां जामो नायनि। साबोनबो होदो ओरैजाय। दाना नायबाय साबोना इसेबो जामथाराखै। नाथाय आथिखालनि मेथाइजों साबोन दुगैबा साबोना बेसेबां जामो नायो। नोंथांमोना मिथिगौ आथिखालनि सिख्लाफोरनि गाननाय जोमनाय बेसेबां गानो? इयाव आसि थाइब्रै
आं गासै बर' आइजोफोरखौ खावलायनो लुबैयो नोंथांमोना हिन्दीनि गाननाय जोमनायखौ गाननाङा बर'नि जोबोद समायना फैगोन बर'नि गाननाया जोबोद समायना बेनि थाखायनो बर'नि दख'नाखौ माब्लाबा गाननांगौ गारनाङा होनदों देरफुनाय सिख्लाफोराबो बर'नि ड्रेसखौ गानालासिनो गुबुन ड्रेसखौसो गाननाय नुयो लंपेन्ट सेथाब गाननाय नुयो बेखायनो लंपेन्ट सेथाबखौ गारनानै दख'नाखौनो गानरायजोबनानै मोजां नुयो साफा नुयो साबायखर